Cibai खाथियाव फैसिनबावबाय Mandir darshan Shiv Ama wow beria narखो उरलिलि उरलालानो होथारदों माथो full crowd जायगाया पूरा पार्किं full हाउस पूरा full जायगायानो थोआ मानसिफोरनो नायनो बाब पूरा आं फैबाय दा शिव मन्दिराव नै बरियानो आंनि शिव मन्दिर बिराद बरिया फेन्टास्टिक बानायना दोनदों नायलांबाय था क्राउडखौथ' मा बुंनो बा मानसिया नै मेला बायदि जाखादों स्नेक शिव गासिबो नायदों बरिया जा मोजां नुखादों पूरा भीड़ जा बरिया जायगा ना बेयाव आं जिरायदों अन्थाइनि थान्दा माने सिंसा गासिबो गुसु मोनहैजाजोबदों आरोना बिराद बरियानो फेन्टास्टिक बेफोरबायदि जायो आरोना नै नायलांदो नै खोन्थागोन आं बेखौबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नाय लाइक आरो शेयार खालायनो दाबावदे बे भिडिअखौ आंनि भिडिअनि चेनेल नामा अजय बसुमतारी सोर गाबखोब्रा आफा होनलायनानै सेंग्रा सिख्लासो फैनांगौलै बेयाव मानो होनबा हाग्राया बहुत इम्पर्टेन्ट जायगा ना ओरै खना गासिबो दंजोबो नान्दी हिल टु हिल गासिबो हिल ओमफ्राय सेंग्रा सिख्लासो फैनांगौ बेयाव बोराय बुरैफोरा फैनानै खामानि गैया सेंग्रा सिख्ला फैबासो हाग्राया माने एभेलेबेल ना जेराव मेरावनो हाबनो हायो नै नक्सा बरियानो কোথায় আছে দোকান मानसिफ्रा नायदो मा दाउ बिलांखौलाय सेवपा होलांबाय जों दहाय बै गाहायजों फैदोंमोन हाजो गाहायजों ओइजों दा बिसोर ओंखारलांगासिनो नायनि बेयाव आमलाइ बिफां दङ पेरासुट बानायना दोनो नैबेयाव पेरासुटनि बै बुस्थुआ बानायनानैल' दोननाय फरगे जिबावबाय गैला बिदि आरो मा पेरासुट सलार लाइट दंजोबो दंनायालाय बेयाव गासिबो अट'मेटिक जोंनाय खालामना दोनो खोमा ओमफ्राय ओरै थांनोसै नायनो गायथिं फैनाय बिदि आङो
माने बेयाव जेबो गैया माथा मोख्रा दङ खिलानानै लाजोबनाय गोजा गासिबो मोख्रायाबो साफा नङा बिराद लेथ्रासो मोख्राया आरो ओरैबायदि मोना अयथासार गाज्रि दा बुंसै माने सिखिसा गैया दा बिसोरो खालि खिस्रायनाय गोजा बेफोरबायदि आरोना दा बेखौ माबायोबा खिस्रायनायखौसो नुगोन जि गाज्रि मोनामो ओमफ्राय मोनामनायाबो बेफोरबायदि गाहायनि स्टेप मोनसेफोरा रायज्लायगासिनो दङ दय बिथाङा अन्थाइ सायाव गाखोना बै अन्थायाव उन्दुना थानानै बिराद थिग जाबाय बरिया बै उन्दुनाया नो पार्किंग इसमें गाड़ी नहीं आता आने के लिए नहीं देते तो कहाँ से नो पार्किंग आएगा अच्छा बिसोरो जों ओरै गाखोबोदों नै लामा दङ दा बिसोर फुरा बेरायनोसो नागिरदोंलै बिसोरो गासिबो बिसोरो मेंजोब्बाय बेथ' मैदेर फिसाया गैला सेस गाखोगासिनोलै सोर मिथिगौ माबायदि थाबायदों बिराद मोजां हाजो गोजा दाबो थान्दा हरै साइडथिं आंनि आगदाथिं सान्दुं ओंखारो अन्थाइ फार्स्ट टाइम नायजेननाया ओरैजाय हाबहैयो बेयावबो जिरायग्रा दङ सोरबाफोर गार्लफ्रेन्ड दङबा लाना फैनो हायो बिराद मोजां जायगा बियो औ ओइ जिरायदो ओइनो इयाव जायगा दं दोनबाय दे लोगोफोर आंनि भिडिअखौ एसेयावनो अन्नानै लास्टसिम नायजोबनानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना बेनि थाखायल' फैखादोंबा बिदिल' ना थांसै थ' आंनि केमेराखौ बर'नो मोनो ओमफ्राय बेयाव ना बर'नो जागोन नामा ब्रा खेबसे बर'नो ओरैहाय थाब थाबनो थ'दो Shiv Mandir. Pudlay. Obe.
sudah. Ini kan dia bawa. Ini semua bawa. Surya bedani. Udah semua kabai. देखो जाने जाने देखो जाने पिकनिक करी बैठी जानवर एक तारीख बैठी लगे पड़ना सारी कुछ जों दा बेनिफ्राय गाखोलांसिगोन ओरैजाय नायनो लोगोफोर बरिया लोगोफोर नायदो फुरा क्राउड गोजाखा आरोना बेयो फुरा क्राउड नै मोनासिमसो फुरा पार्किं एरिया नायदो फुरा क्राउड नायदो पूरा क्राउड लाइन गासिबो क्राउड गोजा लोगो मोनगोन दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लाइनखौ नायदो लोगोफोर लाइना नै पूरा बे लाइन गासिबो नायलां नै औ ओरैजाय पूरा लाइन वाह नायदो नै लाइन फुल लाइन सोरखौ नायनो दिनै नुहैसिगोन शिव मन्दिर खारलायलायथ'खो नामा लाइना नायदो उसमें कोई भी ले सुन सिया लाइन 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 ये आप तो खाली बोलना parkingan aja nih पूरा मनी खर्चन लोगोफोर मनी खर्चन नायदो नै पूरा पूरा दा जों थांगोन ओरैजे सिंथिं हाबहैगोन आरोना ओरै गिदिंबाय फाखोनै गिदिंबाय फाखोथाम गिदिंबाय दा
गारि सिंजों हाबहैसै नैबावसो जासिगोन जोंना प्रब्लेमा फैसाया गुगोल पे लागोना लायालै mana टिकेट लादों ओरैनो हरदों हरदोंबाथ' मोजांलै भगबाननि सोर सोर फुजिनो बे बायदों जाय फुजियाखै सोना लाखोमानो बादा होदो बादा